खुलुमबाय लोगोफोर नै दिनै बोसोर जोबनायनि मोनसे ब्लग फिसा बानायनो नागिरदों लोगोफोर नायलांजोबदो ब्लगखौ भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव मालायफ्रा जादों लोंदों रंजादों आंहा हगार हरनोसो बादों लोगोफोर गोजाम बोसोरखौ खिन्थु लाखिबाबो लाखिनोथ' हाखाया जाहैबाय नालाय आंहा लाखिनोसो बाबावदों माबा हगार हरनोसो बाबावदों मानो होनोबा गोजाम बोसोराव मावै दाङैबाबो सुख शान्ति मोनजाबोबाय दा गोदान बोसोराबा माबायदि दैदेनलांगोन जोंखौबा गोदान बोसोरावबा मा बेमार मा आजार फैयोलाय बेखौबो सिन्था खालामनांगौ गोनां दङ ओंखायनो आंहा गोजाम बोसोरखौसो हगार हरनो बाबावदों मानसिफ्रा मालाय गोजाम बोसोरखौ एकदम बमा सावफुंलायना होखारहरनोसैसोनो जि बमा बायसावदों दिनै सापागुरियाव माबा 100 फायारनो माबा फायारनो होनलायलाङो बमा बिनाया आंना हगार हरनो बादों उफाय गैया होमबाबो बेखौथ' लाखिनो हायाना बोथोरखौथ' बोसोरखौथ' नै दा ओंखायनो गोजाम बोसोराव जेरै आलो आलो थांनानै थाबोदोंमोन गोदान बोसोरावबो बेबायदिनो आलो आलो थांनानै थाबावथों होननानै आङो बाथौ गाबखौनो नायदों नै लोगोफोर बेलाय बाथौ साफा खालामजोबखाबाय सुस्रांजोब्बाय नै साथि सावनो नायदों साथि सावनानै बोर बिनोसै जेरै गोजाम बोसोराव थादोंमोन आलो आलो बेबायदिनो गोदान बोसोरावबो थानो हानाय बायदि आं बिदिनि थाखायनो बोर बिनो होननानै दिनै मोनसे ब्लग फिसा बानायदों आरो लोगोफोर नायलांजोबदो ब्लगखौ हानायखिनिखौ आं देखायजोबनोसै नै दिनैथ' मंगलबार गाबोनथ' बुधबार गाबोनथ' 1 थारिखसो जाहैबाय आरो गाबोन 1 थारिखनिबो साथि सावनांगोन गोदान बोसोराव मोजाङै मोजां थांना थाथों होननानै दाथ' गोजाम बोसोरखौ बिदाय हरनो थाखाय आं साथि सावनो नागिरदों आरो लोगोफोर एसे आराम आलो आलो दोनबोबाय मावै दाङै खस्थ'यै जादोंबाबो बिपद आफदनिफ्राय गोजान खालामबोबाय दा नै फिसाजोआ माबा लाबोबाय नालाय थाव बेखौ लुनानै सावनोसै आरो लोगोफोर नै साथि सावनो थाखाय थाव लुखाबाय आं मालायफ्रा रंजाबायनो दुब दुब दाब दाबनो आंहा रंजानो टाइम गैया बाबावदोंसोमोन हगार हरनोनो आंना साननायाव गोदान बोसोराबा माबायदि दैदेनगोन होननानै उफाय गैया बोथोरखौथ' लाखिनोबो हाया ओंखायनो साथि सावनानै गाबख'नोसै गोजाम बोसोराव जेरै थादों एरैनो गोदान बोसोरावबो दोनदो होननानै बिना लाखिखानोसै लोगोफोर सरिनि सोमोन्दै लगायगोन सावहैनोसै लोगोफोर नै लाखाबाय जेवारि बारदों नै जोंना बिबारा होन गोजाम बोसोरखौ बिदाय होनो थाखाय बोर लाखिनोसै लोगोफोर गोदान बोसोरखौ आजावनो थाखाय
थाबा सुनानै नैबे दै सान्थिखौ न'आव सारस्रांजोबनानै लानोसै लोगोफोर दिनै गोजाम बोसोरनि दै सान्थिखौ न'आव सारस्रांजोबनानै लाजोबनोसै गाबोनथ' गोदान बोसोर गाबोननिखौबो सारस्रांजोबनोसै बेखायनो सारस्रांजोबनानै लानोसै आरो दिनै लोगोफोर सारस्रांखांजोब्बाय लोगोफोर नै दोनहैनोसै दा बाथौ दोनहैफिननांगोन बाथौनि नालाय बाथौ दोनहैफिनसै आरो लोगोफोर सारस्रांजोबखांबाय गोजाम बोसोरनि माबाखौ माबाजोबखांबाय दा नै दोनहैफिनसै दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर खालि बे गोदान बोसोर गोजाम बोसोरनि माबानि थाखायल' आङो माबादोंमोन नालाय दा फोजोबबाय आं दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबबाय दे लोगोफोर मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामना हो बेखिनियानोसै